खुलुमबाय स्टुडिअ'आव आं राजीब बसुमतारी मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि मोनसे गोनांथिथार फेसबुक पस्ट नंगौ बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइनि जेंनाजों लोगोसे गुबुन गुबुन बर' हारिनि जेंनाफोरखौ खामानि मावबाय थानायनि गेजेरावनो बे समाव गोनांथिथार मोनसे फेसबुक पस्टआव एबा फेसबुकनि गेजेरजों मोनसे पस्ट होदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फेसबुक पस्टनि गेजेरजों जा हानि जेंना बे हानि जेंनाखौ लानानै बाथ्रा बुंथिदों बे समाव मख'नांगोन दि थांनाय प्रमद बर' बिथांनि सरकारनि आमोलावबो सनितपुर बिश्वनाथपुराव एबा गहपुर ओनसोलफोराव हानि एफआरसि हायाव एबा एफआरसिनि जा जेंना बे जेंनाखौ मावफुंनाय जादोंमोन लोगोसे बिटिसि एबा बिटिआर ओनसोलाव गासै 3,50,000निबो बांसिन पाट्टा होनाय जादोंमोन आरो आथिखालनि माराव गिदिर हाग्रामा महिलारि बिथांनि बिटिसि सरकाराबो बे समाव जा हानि जेंना बे हानि जेंनाखौ मावफुंनाय खामानिखौ थांखि लादों एबा गेरेन्टि होनानै थांखि लादों बेबायदि समावनो दिपेन बर' बिथाङा सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला एफआरसि हानि जेंना सुस्रांनाया जोंनि गुबै एजेन्डा दुलाराय बर' फरायसा आफादनि दा जि एजेन्डा बे एजेन्डाया जाबाय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि जा एफआरसि हानि जेंना बे जेंनाखौ सुस्रांनायानो गुबै एजेन्डा होननानै बिथाङा फोरमायदों जेरैबायदि गोब्राब नाजानायनि गेजेरजों बिश्वनाथ जिल्ला एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि जेरैबायदि गोब्राब नाजानायनि गेजेरजों बिश्वनाथ जिल्लानि जेंनाया सुस्रांजाबाय थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा हानि जेंनाखौ मावफुंनो थाखाय आसाम सरकार लोगोसे ओनसोलनि एमएलए मन्थ्रिफोरखौ गोबां नारसिननाय खामानिया सोलिबाय थादोंमोन आरो बे नारसिननाय बायदिनो बिश्वनाथ जिल्लानि जा एफआरसि एबा हानि जेंना बे जोबनानै थांबाय एबा सुस्रांजाबाय बेबायदिनो सनितपुर जिल्लानि आद्रा थानाय हानि जेंनाखौबो बिसायख'थिनि सिगां हानायसिम सुस्रांनाया जोंनि मावनांगौ बिबान बेनि थाखाय आसाम सरकार जिल्ला बेंगिरि आरो जायगानि मन्थ्रिखौ नारसिननाया सोलिगासिनो दं होननानै बे समाव फेसबुक पस्टनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायदों दानिया नायलांदो बिदिबा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फेसबुक पस्टनि गेजेरजों माबायदि हानि जेंनाखौ सुस्रांनायनि बाथ्रा बुंथिदों नोंथांमोना आबुङै नायलांदो मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा गाव गावनि फिसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनो गोसो दं नामा बड'लेण्ड स्टार एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोजां खौरां क'क्राझार सहरनि सा फारसे तितागुरि भबानिपुर एबा समबाय भवन अफिस साखाथियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाखो 6 निफ्राय थाखो 11 सिमनि थाखाय 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं मख'नो गोनांदि बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाखो 6 निफ्राय थाखो 9 सिम बर' मिडियाम आरो थाखो 11 आरो 12 थाखोआव इंराजि आरो बर' मिडियाम जागोन लोगोसे बे फरायसालियाव साइन्स आर्ट्स आरो कमार्स स्ट्रिम थागोन बे फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि आलादायै थाग्रा हस्टेलनि खाबुबो दं मख'नो गोनांदि बे फरायसालियाव बिपिएल गोनां फरायसाफोरनि थाखाय एडमिशन फिसआ अफार थागोन जाय फरायसाफोरा बर' मिडियामजों टप 10 बे फरायसाफोरनो 2 बोसोरनि थाखाय फ्रियाव फुल कर्स होनाय जागोन बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनो मोजांथार खाबुफोरबो होदों जेरै सानफ्रोमबो जीके कम्पिउटार रिजनिं इंलिश स्पिकिंनि जुनिया क्लास मोननो हागोन मोनफ्रोमबो दानाव मक टेस्ट मोननो हागोन मोनफ्रोमबो सनिबाराव उफ्रा मावफारिनि फोरोंथायनि खाबु होनाय जागोन सानफ्रोमबो फ्रियाव जेईई आरो नीटनि फोरोंथाय होनाय जागोन 85% बारा मोननाय फरायसाफोरा फ्रि एडमिशन मोननो हागोन बे बड'लेण्ड स्टार एकाडेमि फरायसालिया थाखो 6 निफ्राय थाखो 9 फरायसाफोरनि थाखाय मोनफ्रोमबो थाखोआव गासै 20 फरायसाफोरनि मुं थिसननाय जागोन आबुङै मोनथिनो थाखाय गाहायाव होनाय जानबुं नम्बर 7638008149 6000349997 6003494371 आरो 7896667636 नम्बराव खौरां लानो हागोन